खुलुमबाय लोगोफोर गामियारि सोलोंसालियाव नोंथांमोनखौबो बरायबाय दिनै जोङो टीम भिउआरखौ जों दिनै बोरै बाहायनाय जायो बेनि सोमोन्दै जों सावरायगोन दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव जिथु थानाय बेनिफ्राय जों गंसे कम्पिउटारनिफ्राय गंसे कम्पिउटारखौ जों बोरै कन्ट्रल खालामहरगोन रिमट कन्ट्रल बेखौ जोङो दिनै सावरायगोन बेनि सोमोन्दै अब्ला जोङो डेस्कटपआव थांदोनि आरो जोङो प्रसेसखौ जों नायदोनि दानिया जोङो टीम भिउआरखौ इनस्टल खालामदोनि डाउनलड्सआवनो दङ टीम भिउआर नै टीम भिउआरा सेटआपल' थायो बेहा जेबो एक्सेस थादेरा डाबल क्लिक खालामबाय जोङो टीम भिउआरखौ इनस्टल खालामनो थाखाय रान खालामसै विंडोज 7 आवबा बिदि रान ओंखारो खिन्थु विंडोज 10 आवबा एग्री ओंखारगोन दा बेवहाय फार्स्टनिया जाबाय हाउ डु इउ वान्ट टु प्रसिड बेयाव जागोन डिफल्ट इनस्टलेशन जों जेबो एड खालामा ओमफ्राय आरोबाव हाउ डु इउ वान्ट टु इउज टीम भिउआर कम्पानि कमार्शियल इउज आरो पार्सनेल इउज बथ जोङो मोननैखौ इउज खालामगोन जोङो एक्सेप्ट एन्ड फिनिश इनस्टल जागासिनो दायो दा बेवहाय गुबुन जायगायाव थानाय कम्पिउटारखौ जोङो एक्सेस खालामगोन इनस्टल जागासिनो कपि जादों सफ्टवेयर इनस्टलाव एसे टाइम लायो बहुत गोबाव लायो मावबा सफ्टवेयरफ्रा बारा गोबावसिनसो लाबो बियो थाब जागोन दसेनि उनावनो बियो कमप्लिट टीम भिउआर डेस्कटपआव नुबाय दायो जों बेखौ अपेन खालामगोन दा बे टीम भिउआरजों जोङो गुबुन जायगायाव थानाय जिथुनाखि कम्पिउटारखौ जों एक्सेस खालामनो थाखाय जोंनो नेट कानेक्सननि गोनांथि जागोन बेखौ गोसोआव ला बेयावनो जोङो हाउ टु इउज बेखौ नाङा जोंनो बेनिफ्राय दायो जोङो नांगौ पार्टनार आइडि नैबेवहाय मा दङ कानेक्सन साइन इन रिमट कन्ट्रल रिमट मेनेजमेन्ट मिटिं बायदिसिना बिदि दं मिटिङाव जोङो ज'नो सावरायज्लायनो हागोन बियो आरो दा जों रिमट कन्ट्रलखौल'सो नांगौ जोंनो बै गंसे कम्पिउटारखौ जों कन्ट्रल खालामहरगोन दा बेनिखायनो कन्ट्रल खालामनोब्ला जोङो नैबे आइडि बै गंसेयावबो बिदि आइडि नुनो हागौ आरो पासवार्डबो नुनो हागौ माने नुगोन आरो दायो जोङो आइडिखौ जोङो गिबियावनो बै गंसेनि जायजों कानेक्ट जागोन बै खालामगोन बै कानेक्ट खालामगोननि जिथु आइडि दङ जों बेखौ बेवहाय होनांगोन बिनि गंसेनि आइडिखौ हरलाय 688 गुड दानिया जों कानेक्ट खालामदोनि अलरेडि जोंना नेटआ कानेक्सन दंखायो गंनै फारनैथिंबो जोंना नेटआ कानेक्ट जानांगोन आरो बै गंसेयावबो बे नैबे जिथुनाखि बे टीम भिउआरखौ अपेन खालामनानै दोननांगोन दा जोङो कानेक्ट खालामनो ट्राइ खालामनि कानेक्टिं टु पार्टनार जागासिनो दङ जोंना नैबाव कानेक्टिं जादों दायो पासवार्ड होनांगोन जोङो जुदि कानेक्ट जायोबा नायनि पासवार्ड बिबाय दाना पासवार्डखौ नांगौ जोंनो पासवार्डआ बेसे आरा फिसा नामा फिसा गोजा R17 ना ओमफ्राय P9A जोङो दायो लग अन खालामबाय लग अन खालामनाय लोगो लोगो बेनिफ्राय जाबाय डेस्कटप नैबे बेनिजों कानेक्ट जासिगोन कानेक्टिं जागासिनो दं नै जोङो दायो मोननो हाबाय नै बेबायदि आरो दा बेखौ जोङो बैनि डेस्कटपखौ जोङो नुबाय गंसे डेस्कटपखौ दा बे डेस्कटपखौ जोङो कन्ट्रल खालामनो हासिगोन गोसोबायदि नैबेवहाय बेखौ इउज खालामनानै बै गंसेयाव मा दङ जोङो मोननै मोनदों बिनियाव डेस्कआ मोनबेसे दं जों बेखौ नायनो मोनसे मोननै मोनथामल' दा बेयाव मोनथाम दङ खिन्थु जोंनियाव नैबेखौ आङो ओरै दोनथ'बाय जेनेबा बे नङा दै नैबेखौ दानहरनो नाङा बेखौ ओरै खालामना दोन मानो होनबा जोंनो नांगोन बेखौ इउज खालामबाय थादों जोंनिया नैबे जोंनि बे दा आं जेराव इनस्टल खालामदों नैबाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा द्राइभ दङ जोंनि जिथुनाखि दा जिथु सोलिबाय थादों बियो खिन्थु बै जायखौ एक्सेस खालामबाय जोङो नै बियो टीम भिउआरनि गेजेराव बियो सोलिगासिनो दङ आरो बियो सोलिगासिनो दङ दा बे सोलिबाय थानाय हिसाबै नैबेनिया विंड'ज 10 खाय नै बियो बेनिफ्राय ड्राइभआ मोनथाम दङ बेयाव खिन्थु जोंनियाव दङ ड्राइभआ मोनबा दा बेवहाय जोङो नायनो थाङोबा नैबे जाहैबाय नैबे सिं बाहागोनिया जाहैबाय बियो बेनि माबा आरो
उइन्ड'ज 10 नालाय बिनियाव मा मा दङ नैबेयाव नायनो हागोन नैबे बेलेग ओमफ्राय आरो जोंनि नेक्स्ट नैबे बे जाहैबाय जोंनि आं दा जेराव इउज खालामबाय दं बे उइन्ड'ज 7 खिन्थु नैबेयो जाहैबाय उइन्ड'ज 10 दा बेबायदि आरो दा बेनिखायनो जोङो मोननैखौ एक्सेस खालामनो हाबाय दा बेयाव मा दं मा गैया जों गासैखौबो जोङो नायनो हागोन आरो बेवहाय थांबाय थांनानै जोङो दा बेवहाय मा मा दङ जोङो नै प्लेबो खालामनो हागोन बायदिसिना बिदि खालामहरनो हागोन आरो जि दं बेफोरखौ जोङो नायनानै सापस आङो नैबे भिडिअखौनो एसे प्ले खालामना खोन्थादोनि मिथिबाय नैबेयो जायो नै बेबायदि वाटारमेलनलै नैबे वाटारमेलन नायनायमोन बियो होनना बुङो मिथिबायना नै आदा नेटआ एसे स्ल'ब्ला बेबो स्ल' जायो दा बियो प्ले जागोन बागान खमसे खम 12 बैयावबो प्ले जादों आरो आंनावबो प्ले जादों दा मोननैबो जायगायाव बियो प्ले जाबाय थागोन आरो दा बेनिखायनो जिथुनाखि जोङो मोननैयावबो एक्सेस खालामनाय जादों थारमाने बेनावबो प्ले जादों आंनावबो प्ले जाफैदों दा एक्सेस खालामनो जों बिदि हायो आरो जों दा ट्रेन्सफार खालामनानै जि गोसो सापस बेनो जों फोरोंनो नै ओरैबायदि थुनांगौ होननानै जुदि फोरोंनोब्ला बेयो मोनसे जोबोद मोजां सफ्टवेर जेराव जाखि जों हमना ला फट'शप जों फोरोंगोन सोरखौबा फट'शप माने सोरखौबा माने बियो जायनाखि गोजानाव दङ फट' बानायनो रोङाखै दा अब्ला जुदि खालामनोबा जों बेवहाय नों जुदि रोङोबा नों बानायनानै हरनो हागोन आरो बेनाव प्रिन्ट खालामनानै हरनो हागोन बेफोरबायदि आरो गुबुन मोनसे नोंनाव माने लेपटपाव माबाफोर प्रब्लेम जादोंबा बे प्रब्लेमखौ नोङो सल्भ खालामना हरनो हायो आरो नैबेनि गेजेरजों दा बेनिखायनो नैबे जाहैबाय नैबेयो जों बेखौ खालामदों थारमाने बेवहाय जों बैनाव फट'शप बानाय हरगासिनो आरो बेनि सफ्टवेरखौ जों हेन्डेल खालामगासिनो आरो बेफोरबायदि हेन्डेल खालामदों आरो दाना बेनावबो जादों आंनावबो नुजाफैदों खिन्थु जोङो मेन खामानिया जादों बैनियाव जोंनियाव जायाखै जों बैखौ खिन्थु कन्ट्रल खालामहरनोल' हादों आरो बेबायदि दा बिदि जोङो खालामनो हायो आरो बेनि गेजेरजों बेखिनियानो जाबाय जानो हागौ नोंथांमोना बयबो बुजिबाय दा बेफोरखौ जोङो गासिखौबो जों कन्ट्रल खालामनो हायो बेजों लोगोसे आरो मोननैसो खामानि दंबावोमोन बेवहाय जिथुनाखि टिम भिउवाराव नैबावहाय मोननैसो आं माबानो दंबावो रिमट मेनेजमेन्ट दं मिटिं दङ कम्पिउटार एन्ड कन्टेक्ट आरो सार्ट खालामनो हायो नैबे एग्रिमेन्ट रियेलिटि सेटिंस बेफोरो आरो बेफोरखौ जोङो गासिखौबो मालाय फिडबेक होनाय माबा एक्सट्रा बायदिसिना दंबावो पार्टनार नैबाव कानेक्टआ मा टाइपनि कानेक्ट खालामगोन फाइल ट्रान्सफार खालामनोबो हायो फाइल ट्रान्सफार माने फाइलखौ जों ट्रान्सफार खालामनो हायो दा बेवहाय जोङो मोननै नुनो मोनदों नैबेवहाय सासे हजोंनिया नैबेखौ कन्ट्रल माने बेखौ थुगासिनो दङ हजोंनि कन्ट्रल खालामनो हायो हजोंनाबो नों बाहायबाय थानो हायो इउस खालामबाय थानो हागोन बियो माबाफोरलाय बियो हजोंनिफ्राय जागासिनो दङ खिन्थु आंनिया नैबेयाव आं जेबो थुवाखै नैबेबायदि आरो दा बियो बैयाव सालायगासिनो दं आरो दा बेबो सालायनो हायो आंबो सालायनो हायो आरो बेबायदि दा बियो मोनसे सोलोंनो थाखाय मोनसे मोजां एप्स बियो माबाफोर रोङाखैबा आरो बायदिसिना जों फाइल्सफोरखौ ट्रान्सफार खालामनो हायो फाइल ट्रान्सफार खालामनोबा नैबेवहाय टिम भिउवाराव थांनानै नैबे टिम भिउवाराव थांनानै नैबेखौ नैबे फाइल्स ट्रान्सफारखौ खालामबानो जाबाय नैबेयावहाय नैबे फाइल ट्रान्सफार खालामनाय लोगो लोगो जोङो फाइल्सफोरखौ जोङो गावजों गाव माने ट्रान्सफार खालामनो हागोन आरो सिकिउर कानेक्सन जाबाय ट्रान्सफार खालामलायनो हागोन आरो जों फाइल्सफोरखौ